एबसुनि माखासे सोद्रोमाफ्रा रिप्लाइखौ बिदों दायो रेलिनि मिनिंखौ दिनै बिथाङा रिप्लाइ खालामदों आं नेटखौ मोनबाय आं बिथांमोनखौ सोरबा ब्रादार सोरबा बर'जों बर' ब्र'बो होना आं मानाव गेदेर होनगोन बिथांमोनखौ थ' जोबैनि सिगां आं गासैनि रिप्लाइखौ होनो नाजागोन रिप्लाइ बिदों नालाय थ' जाथाया मा मारमोन बेखौ आं भिडिअखौ देखायग्रोजोबगोन मानो होनबा ससे ससे पार्टसो हास'नानै लानाय नुदों नालाय आङो नोंथांमोनहा नायग्रोबानो जाबाय माबायदि बियो नै बहाय टावार नांदों बे जायगायाव फैनानै टावार मोनबाय आं बावनो भिडिअ देखायगोन भिडिअखौ फुल देखायजोबाखै दै नैबेखौहाय आं देखायग्रोनो नोंथांमोननो ओमफ्राय माखासे एबसुनि मानगोनां सोद्रोमाफोरा रिप्लाइ होनांगोन होननानै बुंदों नालाय फार्स्ट एन्ड लास्ट वार्निंनो न'आव फन हरदों सोरनावबा फन हरदों आंबो खोनादों दा प्रेस मिटखौ नुबाय आं भिडिअखौ फुल देखायग्रोनि मामोन बियो नैबे बेजोंनो लोब्बा लाखिनानै फुंबिलिनि समाव निसा बेसाद एबा फेग्रा मुवा बेसाद बाहायनायनिफ्राय जानगाराव थानो थाखाय बिथांमोना मोनसे एवारनेस मोनसे हाबाफारि लादों मानोना आथिखालाव जोंनि समाजफ्राव जोङो नुनो मोनदों गोबां फेग्रा मुवा बेसाद बाहायनानै गोबां लाइमोनफ्रा गाव गावनि जे जिउ खोमानानै लानायखौ जोंहा लरेन्स सार मानगोनां लरेन्स साराबो हानजा सुरफादों थारैनो सैथो गोबां लाइमोनफोरा ड्राग्स फेग्रा मुवा जौ गान्जा भां डेनराइट मा एक्सेट्रा आरो बै गुफुर बेफोरखौ लानानै बरबाद जादों जों गोबां समनिफ्राय नुबोदों रेलि खालामनाय मानाय आं रावनिबो एगेन्स्टबो नङा नाथाय जायखौ नुबोदों आं बेखौसो बुंनो सानो जे रेलि खालामनानै जों गोबाङावनो होबथानो हानायखौ नुबोआखै मेना जाहैबाय जायफ्रा गोहोआव दङ बिसोरनो हायोब्ला फानग्रा बा बिमाखौनो फोथैग्रोबासो बै लाग्राफ्राबो एसे जेरावबो मोनाब्ला अबेथा लाबावनो बिसोरलाय जायाखै फ्रि खालाम दे मोनसे साजेसन होलाय ड्राग्स फ्रि खालामनोबा जौ जुवा फ्रि खालामनोबा आथिंजों हानजा सुरनानै फोजोबनो हायो नामा जोंनि जायगायाव आथिंजों ओरै ड्राग्स फ्रि खालाम जौ जुवा नाखारोबा ज' रेलि खालामबा कारो बिनि थाखाय मा इनिशिएटिभ लानाया मोजां देखो ड्राग्स जायफ्रा अलरेडी एडिक्टेड जाखायो तो बिसोरनि पक्षे माने ड्राग्सखौ एकबारैनो एडिक्टेड जानायबो जाखाबावबाय दा बिसोरखौ नुनानै बेलेगाबो सोलोङोना दा बिनि थाखाय मा इनिशिएटिभ लानाया मोजां ड्राग्स फ्रि खालाम लानायखौ बन्द खालाम होननानै थाबायबा जोबगोन बायदि मोनो नामा नोङो जायगा गामि थांनानैहाय हेल्थ एडुकेटरफोरखौ लांनानैहाय काउन्सिलिं खालामनाया खुबই दरकार তারপরে মানে মেন आंनि साननायाव आं दान्दिसे सिगां मा होनो बे सानदोंमोन बदलांबाय मा खालामनो होनदोंमोन नों केम्पिं खालामनो एवारनेस प्रग्राम बे प्राणिहाय मोनसे जिनिस जायफ्रा अलरेडी एडिक्टेड जाखाबाय तो बे मानसिफोरखौहाय कन्ट्रोल खालामनाया खुबই मुश्किल আর जायफ्रा अलरेडी एडिक्टेड बिसोरजों जायफ्रा लोगो थायो संग जायो तो बिसोरबो মানে হাইলি চান্সেস কারণ বেলে মানে নেশা বস্তু তো গাছে যদি মানে ज्यादा वेला गाने जाने लुबे नहीं गाने जाबेला गाथा नहीं बेबायदिनो एडिक्टेड जायो ना तो बिसोरखौ हाय कंट्रोल लाव लाबोनायनि गुने हायलाय रिहेबिलिटेशन सेंटर छाड़ा कोनो उपाय गैया बिनि थाखाय तो बैंड लगा प्रिवेंशन इज बेटर बैंड लगा दो बेखौनोथ' आं बुंदों ड्राग्स फ्रि खालाम माबा फ्रि खालामनानै थाबायबाल' जाया आं सानो आरोना नैबे आंनि साननाय अलरेडि जायफोर बिमा फानग्रा माग्रा बेफोरखौनो जों साफा सानै पाब्लिकफ्रा सानो जे बैंड लगादों एसे बैंड खालामा होला माने बेखौनो टोटली बंद थ' भिडिअखौ ससेबाबो नुबाय नोंथांमोना आं बुंदोंमोन खोनाखाबाय मानगोनां लरेन्स इस्लारि सारबो आगान सुरफादों हानजा सुरनायाव ड्राग्सनि एगेन्स्टै हानजा सुरनाय नांगौबो मोजां जादों भिडिअखौ होजोबाखै डाइरेक्ट आथिं ओरै खालामनायखौ लाजि फोनांदों होननानै डाइरेक्ट खोथा बानायदों आरो बे हिन्जावा सोर सिनायानो बे हिन्जावा जाहैबाय अभियासलि आंनि वाइफ गोबाङा सिनाय जानांगौ गोबाङा सिनायाबो जानो हागौ आं बेफोरखौ जेबो नांजाबावला खिन्थु जाय भिडिअ बुंदों दा एबसुनि माखासे सोद्रोमाफ्रा रिप्लाइ होनदोंना आं नैबाव रिप्लाइ होगोन बै भिडिअ मोनसेयाव बै चेनेल मोनसेयाव थांनानै नायबा नुगोन नोंथांमोनहा बाव रिप्लाइ होननाय दङ
तो रिप्लाइ होआवहाय आं रिप्लाइ होनोबो माने रावखौबो इन्टेन्सनेलि गाज्रि मोननायबो गैया आरो सोरखौबा दम होनोबा दुगा देखायनोबो नङा आं नैबेनावसो डाइरेक्ट सोंदों बे एक्चुअलि जोंनि आसामनि नङा ना बेंगलनि ओंखायनो आं बेनाव सोंदों माने सिगांनिफ्रायनो जों नुबोबाय इभेन एबसुनि प्रग्रामफ्राव जोंबो थाङो जोंबो एबसुफ्रा माने जोंबो एबसु ना बयबो एबसु अफिसाव थाग्रा एबसु होननानै लाबाल' बयबो जायाना बेखौबो सोरबा बुंलायगोन जोंखौ मान सनमान लाजि फोनांदों एबसुखौ लाजि फोनांदों बुंनो हागौ खायफा खिन्थु बिदि नङा आरोना जोंनि साननायफ्रा इसिबां बिदि जायोब्ला मा जाबावगोन आं रावखौबो बुजायनोबो थाङा आरो इसिबां गोहोबो गैया जोंहा कन्ट्रिबिउसनबो गैया नंगौ हारिनि थाखाय जों कन्ट्रिबिउसन जेबो होबोनो रोङाखै थैबावबोनो हायाखै जोङो नाथाय सिगांनिफ्राय जेरै गोबां एबसुनियानो होन सोरबा एनडिबिनियानो होन जों खोनाबोयो मिथिबोयो आरो जोंबो नाजाफायो मालाबा थ' बेखायनो आं नैबेनावसो सोंदों बार सोंदों आं बे जोंनिखौ बारा फ्लुयेन्टलि बुजियाना ड्राग्स बन्द खालाम आथिंजों हानजा सुरोब्ला नोंनि बायदिब्ला बिदिबा बन्द जागोन नामा ड्राग्स लाग्राफ्रा आं बेनावसो बार सोंबाय थादों आं सोरबा एबसुखौबो ब्लेमबो होआखै आरो लासिंसिंबो बानायनो थाखाय बेखौ सोङाखै नैबेयो नोंनि साजेसना मा नोंनि बायदिब्ला मा मतामत आं बेनावसो सोंदों बार थ' बे खोथाखौनो लानानै जुदि सोरबा इउटुबारफ्रा बारा जाबाय बिदि फार्स्ट एन्ड लास्ट वार्निं होलायोबा बे जाथिया मा जाबावगोन रायजोफोर नोंसोरनो बुं जुदि आंना गाज्रि जादोंबा आं बुंदों माने नुबोबाय थायो नालाय ड्राग्सआनो होन जौ जुवायानो माने आंनि साननाय बायदिब्ला माने जौ जुवाफोरखौ सोर साबेसेखौथ' बन्द खालामनो हाया जोङो बेखायनो बे फानग्राफोरखौ पावाराव थानायफ्रा माबायोब्ला एसे हागोन नामा नैबे आंनि साननाय आरोना नंगौना नङा रायजोनाव आं साजेसन लानाय टाइपसो आं बे भिडिअखौ बानायदों सोरबा एबसुखौ लासिंसिं बानायनो सोरनिबा हानजा सुरनायखौ लासिंसिं बानायनो आं बे भिडिअखौ बानायखाय आं बुंखादोंबो बाव आंना गोरोन्थि जादोंबा कमेन्टबो हो नाथाय बे भिडिअखौ दिनै मा खालामबाय मालाबा जों माने पावाराव थानाय जायफ्रा रुलिंआव थानायखौ बुंनांगौ जायो बा बुङाब्लाबो जों भिडिअफोर लाबोयो नालाय मानसिफोर बुंनायखौ थ' बैफोरखौ खायफा बिराद गाज्रि मोननानै दं दुखु मोननानै दङ दां आं बिदिसो सानलाय लांबाय आरोना जायनि थाखाय सासे सानै बिदि एसे रायजोनि सिगाङाव मेगन खेवनो बायदिसिना बुङोब्ला खनसेनो सिरि दबथायनानै दोननांगोन नागिरनानैबाबो होसोनानैबाबो बुनानैबाबो साजा होनानैबाबो बिदिसो सानग्रा जाबाय नामा आंनि साननाय आरोना बियो थ' मा टाइप आं रावखौबो आं बुंखायो गोबां निमाहा बिहोबो होनदोंदां बा मा खिन्थु आं इन्टेन्सनेलि रावखौबो एबसुखौबो सोंखारियाखै बा मायाखै आंनि नुहुरनायखौसो आं बुंदों आरो आं बेनाव बार सोंबाय थादों बेनो आरोना आंनि क्लियारिफिकेसन होनांगौआ बा क्लियार आउट खालामनांगौआ जे आं बेखौ सानबाय थाबाय माने बहुद रिलि लाबोनायखौ नुबाय दिनैसिमबो नुवा ड्राग्स फ्रि जाबाय जादों नामा जायाखै बारा जागासिनो दं गामिफ्राव गथ'फ्रा थ' बिदिब्ला बै फानग्रा बिमाफोरखौनो पावाराव थानायफ्रा इभेन आं आबसुखौबो होनबावाखै पावाराव थानायफ्रा जुदि गावसोरनो होबथानो हायोब्ला फानग्रा जायगाफोरखौनो स्टप खालामनो हायोब्ला मा जोंनि एरियायावहाय बायनोनो मोनलाबा गथ'फ्रा अब्ला गुबुन जायगायावथ' थांबाय थानानै दे खनसे खननै लाबोबाय थानोथ' हाया बिसोरो जों स्ट्रिक्ट जाबाय थायोब्ला अब्ला जोबलांगोन नामा नैबेसोमोन आंनि इन्टेनसना जुदि बेयावबो गाज्रि जादों होननानै आबसुखौ लाजि फोनांदों होननानै बुंदोंब्ला आं गोसो गोरबोनिफ्राय निमाहा बियो आंनि बुंनाया जुदि गाज्रि जादोंब्ला सोरनिबा गोसोआव नांदोंब्ला रायजो राजानियाव निमाहा बियो आं निमाहा बिनायाव सोरबा उन्दै बा लासिंसिं जानानै थानांगौ आं बेखौबो साना निमाहा बियो आं जुदि आंनि बुंनाया आंनि साननायाबो गाज्रि जादोंमोनब्ला मानो होनब्ला जोंबो नुयोना गामिफ्राव गथ' बुंनोनो हाला सोरखौबा बुजायनो थाङोब्ला ओइ नोमा नोमफा बिमा बिफा सोरबा बुजायबाबो नुयो जोङो नोंनि फिसा-फिसौखौ मोजां खालामैलै जोंखौ दानांजा नोंसिनि फिसाफोरखौ खालाम बिदि होनहरो गथ'फ्रा थ' अब्ला बे रेलिफोरजों बेसेबां हागोन थ' बै बिमाफोरखौनो सिथारबा एसे खम जागोन नामा आं नैबेखौसो बुंदों आरोना थेवबो बावहाय एबसुखौ आं ब्लेम होआ रावखौबो नाथाय गोबाङानो एबसुखौ ब्लेम होदों होननानै जोंनि गेजेराव दावराव खालामो दै खिन्थु एबसुखौ रावबो ब्लेम होआ दै बुहुदानो खोथाफोर बुंनाया एबसुनि मावथि साफा सानैखौ बुंनायाव खायफा मा गावखौ बुंजाबाबो गाव एबसुआव थायोब्ला एबसुखौ दाय होदों होननानै डाइरेक्ट माबा खालामो अब्ला बे बेसे गनायजाथाव आं आबसुखौ सोंखारिनोबो थाङा लाजि फोनांनोबो थाङा खिन्थु बुंनांगौबा गोबां खोथा दङ आं दिनै नैबे खोथाफोरखौ दुखुजोंसो बुंगोन सोरबा दुगा देखायनानै बा मानानैबो बुङा मानो दिनैनि दिनाव रिप्लाइ होनोबोला बा रिप्लाइ होनो हायो जोंथ' मा जों गिदिर मानसिफोरना सामायन' मानसि जोङो रायजो राजा नंगौना नङा जों जि खौरां मोनो बेखौ रायजो राजानो देखायो होयो जों दुगाबो देखायनो हायाबाव नाथाय खोथाया जाहैबाय
जुदि एमजे बायदिखौ नागिरनो बा वार्निं फार्स्ट एन्ड लास्ट वार्निं होनो हायोब्ला दे मानिबाय ड्राग्सनि सायाव रिलि लादों आं बेखौबो गाज्रि बुङाखै नांगौ जायो समावथ' भिडिअखौ मोजां नायफिनबा नुगोन मोजां हास' होदोंना नाथाय आं दा बुंनांगौ गोनां जासिगोन गोसो गोरबोजों दुखु मोननानै आं बुंगोन ड्राग्सनि सायाव रिलि खालामनो हायोब्ला मोजां खालामदों अब्ला मानो डियार नाब्ला सारमोन बायदि एनडिबिफोरनि जोबजानायनि थाखाय मानो धरना होनो हाया बेखौथ' दोनथ'बावबाय आं दे अब्ला मानो गुन उत्सब बायदियावहाय बर' मिडियामनि गथ'फोरनो इंराजिनि कुइसन पेपार फैदों बैफोरनि थाखाय मानो धरना होनो हाया दिनैनि दिनाव आं आबसुखौ बखियाखै जायफ्रा गाव गावखौहाय आबसु अफिसाव थानानै बा आबसुआव थानानै आं आबसु होननानै लायो आं बैसोरखौसो दुखु मोनदों मानो होनबा जोंबो आबसु बै समनिफ्रायनो जेब्ला मिटिंफोर लेङो अबेबा प्रग्राम जादों एबसुआव जोंबो थाङो जोंबो आबसु जोंलाय सोरथो सोरबा अफिसाव थाबाल' सोरबा माबाबाल' बे आबसु नामा जों बयबो मोजां मोनो आबसुखौहाय दिनै दुखु मोनदों दिखार मोनदों हारिनि अलखद माबा माबिफ्राव मानो किसुमानावहाय धरना होनो हाया दिनैनि दिनावहाय किसुमाना टेट क्वालिफाइडफ्रा साख्रि मोनजोबाखै सोरबा स्कुल कलेजफ्रा प्रभिन्सियेलाइज जाजोबाखै बिटिआर रेकर्डआ इमप्लिमेन्ट जाजोबाखै बेखौ रायजोआबो बुजिगौ बेफोरनि सायाव मानो धरना होनो हाया नाथाय जों सासे सानै सोरबा एसे माबा मोनसे बुङोब्ला बैखौ जमनानै थानानै बे खोथाखौ बानायलांनानै बोरै भिडिअखौ नायजोबबा नुगोन ना सोरथो मा लाजि फोनांदों आं बेनावसो रोङैखे बार सोंदों बेफोरबायदि धरना होनानै माबा जागोन नामा आथिं माबानानै नोंनि साजेसना मा नोंनि बायदिब्ला मा मथा मथा आं बेखौसो सोंदों बैफोरनि थाखाय एनडिबिफोरनि थाखाय अयनाचार खालामजानाय इभिकसन खालामजानायफोरनि थाखाय मानो धरना होनो हाया बुङोब्ला गोबां खोथा ओंखारलाङो बेफोरखौ दा बुङोब्ला आबसुनि एगेन्स्ट होनांगौ बेखौ जागोन नाथाय जों आबसुनि एगेन्स्ट नङा सासे सानै गाव अफिसाव थाबाल' गावखौ आं आबसु होननानै दुगा देखायबा बे हारिया मालाबाबो जौगानाय नङा आबसुखौ बयबो रायजो राजाया मोजां मोनो नाथाय आं आबसु होननानै गावखौल' आबसु खालामनानै खोथाफोरखौ गोरा थाङोब्ला आबसु बा सोरनिबा सायाव रायजो राजाना फोथायनाया थाहैनाय नङा बायदि मोनो आं मानो होनब्ला आबसुखौ बयबो मोजां मोनो जोंबो मोजां मोनो नाथाय दिनैनि दिनाव आबसुखौ सोरबा सोंखारिनायखौ जों नुनो मोनो आं सानो सोरबा सासे सानै एन्टायार आबसुखौ नाम थांनाय बा बखिजानाय जाहोना सोरबा सासे सानैया गाव गावखौ गरा खालामनायावनो बैसोर दुखु मोननानै बिदि बुङो नामा आबसुखौ आजिखालि बिदि आं सानग्रा जाबाय थेवबो आं दा रिप्लाइ होदों नालाय बिनि थाखाय आं बुंदों आं बेखौबो इन्टेनसनेलि बुङाखै निमाहा बियो आं लासलि गोरोन्थि जादोंब्ला रायजो राजाया कमेन्ट होनो हागोन ब्रादार बा फंबाय आं जेबो होना मान गोनां सोद्रोमा जाय रिप्लाइ बिदोंमोन आंनि बुंनांगौआ बेखिनियानो आंहा जेबो एगेन्स्टबो गैया जि आं नुहुरदों बेखौ आं बुंदों बे